मिथिबायना माने बिखायानो दाबो मावगासिनो माने मोनसे खोथा खोनादों आरोना आं दा शेयार खालामनो हागोन ना मिथिला माने जोंहानि आब' आरोना बिनि गुमैया जिहेतु एक्स एनडिएफमोन जेलाव दङ बिथाङा फिसाजो सासेल' दङ माने जेबो नोङो मोजाङै थानायमोनबा खिन्थु मैयायो फैदों नाहैनानै बिब'आ फैदों जेबोथ' खबर मोनला नालाय जिहेतु माने दा मानसिया बिखाया आलौगासिनो आरो मोदोमाबो बुजोबबाय होनदों जुदि माबा मोनसे जायो फिसाजो उन्दैखौ लानानै माबायदि संसार जागोन बिलाय हौवाखौ लामा नायनानै दिनै थांनानै दङ बिसोरा गसिगोन ना लामा नायनानै बिखायानो मावगायाखै दाबो खोनासङाखै मायाव टेररिस्ट जोनोम जायो मायाव उग्रबादि जोनोम जायो निसय नोंथांमोना मिथिगौ माबा मोनसे गोथौ दुखु मोननायनि थाखाय उग्रबादि जायो ना दाबो मावगायाखै मिथिबायना आं मिथिला गिदिर गोलावा मा खामानि मावबाय दङ मानो बेबायदि खालामबाय दङ मिथिला आं एसेबां गोथौआवबो हाबनो थाङाखै खिन्थु मोनसे रिकुवेस्ट अननानै जाहाथे जोंहा गुमैखौ जिहेतु सासे हिनजावसा गथ'नि बिफा उन्दैनिफ्रायनो नुवाखै दिनै 7-8 बोसोर जाबाय फिसाजोआ मोनसे रिकुवेस्ट प्रकाश नार्जारि जिथुनिखि आबसुनि गिदिर लिडार नोंथांमोनखौ अननानै रिकुवेस्ट खालामो आङो जाहाथे जेलाव थांनानै खेबसे खबर लाहै बिसोरखौ नाहै मा जादों जाहाथे बिसोरनि ट्रिटमेन्टआव मा नांगौ नोंथांमोना एसे मदद खालाम बेखिनिखौ आं रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंहाबो राहा गैया जेरैनि जिखिनि नांगौ जिखिनि ट्रिटमेन्ट खालामनायनि सुबिदा बेफोरबायदिखौ जोङो होनो हाया मा होनो जोंहा गुमैनि स्ट'रि दिलीप बसुमतारी बिथाङा जादों बिश्वनाथ सारियालिनि सासे सिअ'मोन ओमफ्राय बिथाङा जेब्लानोखि आफादाव हाबनानै दंमोन बिथाङा बर'फोरखौ ओरैबायदि मदद खालामदोंमोन जेराव दा आङो बारा जागोन बुंबोला आरोना बिनि दैदेननायाव जि साफा सानै गोरों गथ' उजिदोंमोन सब जोंनि गुमैनि आखायावनो उजिदोंमोन जेरैहाय आंनो लोगो सानैसो दं बिसोरखौ गुमैयानो मदद खालामोमोन फरायनायाव माबा मोनसे नांगौबा आरो गैजा रोङि न'खरफोरखौहाय हा हु बायना होयोमोन सोरनोबा मोसौ बोरमा बायना होयोमोन आरो आफादखौ ओरैबायदि सिबियोमोन बियो हारिखौ ओरैबायदि सिबियोमोन जेराव गावहा रिटायार जाखाबाय आरो अननानै 2 इयार्स हारि रैखा खालामबावगोन होननानै बिब'खौ गथ'जों गथायजों गालायनानै बियो आफादाव हाबहैबावदों इमान हारि सिबियोमोन नाथाय बियो दिनै मानो नायफिनजायाखैथाय